खुलुमबाय लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथांमोना थारैनो मोनसे गुड निउस खोनानो मोनदों जानांगौ। बे गुड निउसखौ आं नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों। बे गुड निउसआ जाहैबाय उदालगुरि जिल्लानि डिमाकुसियाव गोदानै दाजानाय हाथियार लाग्रा हानजा बिग्रायारि हानजा ULB बिथांमोना दिनै पुलिसनि खाथियाव हाथियार गथायबाय आरो सारेन्डार खालामबाय। बिथांमोननि कमान्डारनि मुङा जाहैबाय सुक्राम बर', बिथाङा सुक्लाय सेरफांनि, लोगोसे प्रेमजित ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे सा 12 केडारफोरा दिनै पुलिसनि खाथियाव सारेन्डार खालामबाय, हाथियार गथायबाय आरो बिथांमोना मोजां लामासिम थि लामासिम फैफिनजोब्बाय। बे जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे जोबोर गोजोनथाव खौरां होननानै बुंगोन। मानो होनबा जोंनि बर' हारियाव जाबायदि दुखुनांथाव थासारि जानो थांगासिनो दंमोन, जाबायदि बिथांमोननि नामाव सानै सुबुङा जिउ जोबदों, नङा होमबा? सानै सुबुङा जाबायदि जिउ जोबदों आरो बिथांमोननि दुखुआ दिनैसिमबो जोबाखै। स' थारैनो बिथांमोना बेबायदि मोजां लामासिम थि लामासिम मेन स्ट्रिमसिम फैफिननायखौ जों बाख्नायनांगोन। आरोबाव रावबो बर' फिसाफोरा जेन बेबायदि लामा आन्दायनानै बेबायदि हाथियार लानानै हाग्रा सिङाव जेन गोरोन्थि लामाजों थांफिना, जों बेखौनो आसा खालामगोन। नंगौ, थारैनो बर'नि जि गांनाय उखैनाय, जि गोनां जि दाबि, बेफोरो जाफुंसाराखै। थेवब्लाबो दिनैनि थासारियाव जोंनि गासै सुबुंफोरा बुंगासिनो दं मा हाथियार लानानै बिग्रायनायनि सम गैथ'वा दा। स' बिथांमोना थि लामाजों फैफिननायखौ जों धन्यबाद होनांगोन। मानो होनबा बिथांमोना थारैनो बर' हारिनि गोजोनखौ लुबैनानै बेबायदि फैफिनबाय होननानै आं साननानै लायो। नोंथांमोना मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय। गोसोआव दुखु लानानैनो जा बा बायदिसिना जाहोननि थाखायनो जा, जि जाहोननि थाखाय बिथांमोना थांदोंमोन जों बेखौथ' मिथिलिया, मिथिनो गोनांथिबो गैया। नाथाय बिथांमोना बेबायदि मेन स्ट्रिमसिम फैफिननायखौ जोङो बरायनांगोन। नङाबाथ' जोङो जाबायदि थासारि नुनो थांगासिनो दंमोन, थारैनो दुखुनांथाव जागौमोन खोमा। जियानो जाया मानो सुक्राम बर' आरो प्रेमजित ब्रह्म बिथांमोनजों लोगोसे सा 12 ULB केडारफोरा दिनै मेन स्ट्रिमसिम थि लामासिम फैफिनबाय। पुलिसनि खाथियाव हाथियार गथायबाय, पुलिसनि हाथियारखौ गथायफैबाय, सारेन्डार खालामफैबाय। बेखौनो जोङो धन्यबाद होनांगोन। बेनो दिनैनि मोजां खौरां होननानै आं बुंगोन। मानो होनोबा मेन स्ट्रिमसिम फैफिननायानो जाबाय मोनसे रोखोमनि मोजां खौरां। हारिनि थाखाय बे जोबोर मोजां खौरां। नङाबा सोरनि जिउ जोबगौमोन जोंथ' बुंनो हाया। दाय गोनांजों लोगोसे गैयैबो जोबगौमोन। स' बेबायदिखौनो बुंनांसिगोन। बिनि अनगायै जोंहा बुंनो गोनां जेबो गैया। मेन स्ट्रिमाव फैफिननायखौनो जों धन्यबाद होयो। बाखि बिथांमोननि गोरबोआव मा दुखु दाहा दं बेखौथ' जों बुंनो हालिया, नङा होमबा? जियानो जाया मानो सासे बर' सुबुं हिसाबै जोङो सोरनिबा जिउ जोबनायखौ आरोबाव लुबैबावा, बेखौनो आं बुंगोन। आसा खालामबाय नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबा मोनसे बुजिबाय। जुदि बुजियोबा प्लिज बे भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम, कमेन्ट्स खालाम आरो जुदि चेनेलाव गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालाम। खुलुमबाय।